बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गागि एदभकेटफोरा दावबायफैदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गागि एदभकेट अनिल कुमार भट्टाचार्यआ दिनै दतमा थुलुंगाफुरियाव दावबायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावो। भट्टाचार्यजों लोगोसे गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिनो एडभकेट शब्दराम राभा, एडभकेट रन्जित मुसाहारि, एडभकेट साइद बसुमतारी बिथांमोनाबो मांखरसालियाव बिबार बावो। एडभकेट अनिल कुमार भट्टाचार्यआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिनि बिहोमा होलांनाय आरो बावसोमनायजों लोगोसे आसामनि गोग्लैसोनाय हारिनि सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय जोबनो गैयै बिमा होलांनायखौ गोसोखाङो। एडभकेट अनिल कुमार भट्टाचार्यआ बड'फाया बर'फोरजों लोगोसे आसामनि मुंदांखा दैदेनगिरिफोरनि गेजेराव सासेमोन होननानै बुंथिदों। Today I have visited the Bod'fa Upendranath Brahma's epitaph. He was one of the leaders of Bodo as well as the entire Assam. Under his leadership, the so-called big movement led by the Asu and Apsu created a furor in the entire world. So today we are remembering his contributions to the society as well as the welfare of the Bodo society. Thank you very much.